गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 10 फेब्रुआरि 2022 बाराया बृहस्पतिबार। दिनैनि गिबि खौराङाव दङ। बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बायदियैनो दिनैबो अदेबानि 10 फेब्रुआरियाव बिपिएफ राजनीतिक दोलोआ बडलेण्ड एकर्ड डे एबा बिटिसि एकर्ड डे फालिनो थाखाय साखाफारा जादों। मख'नो नांगोन दि थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बिटिसि गोरोबथा जानायनि उनाव बोसोरफ्रोमबो 10 फेब्रुआरिखौ बडलेण्ड एकर्ड डे एबा बिटिसि एकर्ड डेखौ गाजा गोमजायैनो फालिबोबाय थानाय जादों। थिग बिब्दिनो दिनैबो बिपिएफ राजनीतिक दोलोआ बिटिसि एकर्ड डेखौ फालिगोन एबा फालिनो थाखाय साखाफारा जादों। मोनथिनो मोननायाव दिनै हाबाफारि बायदियै फुंबिलि समावनो बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि आरो बिपिएफ राजनीतिक दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि सेक्रेटारियेटनि मोखाङाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेननानै मान बावजेनगोन आरो बिनि उनाव गासै मुंख्लंफोरनोबो बिबारजों मान बावनाय जागोन। खौरांनिफ्राय मिथिनो मोननायाव दिनै बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि आरो बिपिएफ राजनीतिक दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन होनना मिथिनो हानाय जादों। गुबुन फारसेथिं मिथिनो हाबावनायाव दिनै बिटिसि एकर्ड डे सानजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लानि साम्फानि साखाथियाव थानाय बाथौ खेराइ रेजर्टआव सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय गुबुन गुबुन हारिनि हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लानाय जादों होनना मिथिनो हादों। बेनिखायनो बे हाबाफारियाव साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बिपिएफ दोलोनि बिबानगिरि बिथांमोना खावलायहरदों। गुबुन फारसेथिं दिनै बिटिसि एकर्ड डे सान फालिनायखौ लानानै एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा बुङो दि दिनैनि समाव बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव 10 फेब्रुआरिखौ बिटिसि एकर्ड डे फालिनाया जेबो ओंथि गैया होनना बुंथियो। मानोना बिटिसिनि सिगांबो बिएसि सुक्ति जादोंमोन, नाथाय बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनावनो बिएसि गोरोबथाखौबो फालिनाय जायाखै। बिनिखायनो बे समावबो बिटिआर सुक्ति जानानै बिटिसि एकर्ड डे फालिनाया जेबो ओंथि गैया होनना एमएलए बिथाङा बुंथिदों। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। थांनाय साननैसो सिगाङाव एबा थांनाय 7 फेब्रुआरियावसो बर' माहारिनि गेजेराव गोदानै जोनोम मोननाय फरायसा आफाद बिएनएसइउ एबा बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनाव सोलोंथाइ नेहाथारि बिबान मोननाय निजोम बसुमतारी बिथाङा गावनि बिबानखौ बोखारफिननो खावलायदों गोदान फरायसा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ। मख'नो नांगोन दि थांनाय साननैसो सिगाङाव क'क्राझार जिल्लानि अमश्री हटेलाव दाजानाय गोदान फरायसा आफादाव बाक्सा जिल्लानि निजोम बसुमतारी बिथांनो सोलोंथाइ नेहाथारि बिबानखौ होनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा गोदानै दाजानाय फरायसा आफाद बिएनएसइउ एबा बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनाव थानानै खामानि मावलांनो गोसो गैयै आरो सम गैयैखौ फोरमायथिनानै होदों। रायखांनो नांगोन दि बिथाङा मैया खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै फोरमायथिना होनाय बायदिब्ला गोदानै दाजानाय फरायसा आफादाव बिथाङा बिबान लानानै खामानि मावनो गोसो गैयै आरो सम गैयैखौ फोरमायथिनानै होदों। मानोना बिथाङा बे समाव कलेजाव हाबनानै दङ आरो मोनसे कर्स लानो गोनांबो दं होनना मिन्थिहोदों। बेनिखायनो बिथां निजोम बसुमतारीया गोदानै दाजानाय फरायसा आफाद बिएनएसइउआव थानानै खामानि मावा होनना फोरमायथियो। गुबुन फारसेथिं बिथाङा फोरमायथिनानै होबावनाय बायदिब्ला गोदान बर' फरायसा आफादखौ दाफुंनो थाखाय सावरायनाय समावनो बिथाङा बिबान लानानै खामानि मावनो हानाय नङा होनना बुंखादोंमोन होननानैबो मिन्थिहोदों। नाथाय खनले खनले बुंखासेयावबो माखासे दैदेनगिरि बिथांमोनासो जाबसिननानै सोलोंथाइ नेहाथारि बिबानखौ गावनो होदों होननानै बिथाङा फोरमायथिबावो। बेनिखायनो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै फोरमायना होयो दि गोदानै दाजानाय फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिबानखौ बिथाङा लानानै खामानि मावलांनाय नङा आरो गावनो जाबसिननानै होनाय बिबानखौ बोखारनांगौ होननानैबो खावलायहरो बिथाङा। दिनैनि फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।